Welcome back to my channel JB Bodoblog JB आंनि YouTube चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। आं दिनै नोंथांनो फोरमायनो सानदों गिटारनि बागै हाम टेरा बिना गानखौहायो माबायदि गिटाराव प्ले खालामो बेखौ फोरमायनो सानदों। नोंथाङा भिडिअखौ नायलांदो जोबजासे आरो जुदि नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनआव दाबायना होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनिसिम सहैयो। बिदिबा जों भिडिअखौ सुरु खालामसै। भिडिअआ नोंथाङा मोजाङै नायलांदो आं स्ल'यै खोन्थालांगोन। बेयाव नागिरनानै गासिबो तालखौहाय मोजाङै हमनानै नागिरबानो मोनजोबगोन। बेयाव अनलि स्लाइड दङ, बिदि स्लाइड खालामबानो जागोन। बेनि उनावहाय लास्ट अन्तराखौ खालामनि। एसेनोसै। बिनि भिडिअ खालामनाया आं दिनैसो गिबि, नाथाय आं ब्लगावसो माने ब्लगावब्लाबो आं बेखौ सोलोंगासिनो दं नालाय, बेनिखायनो आं जेखिनि रोंगौ नोंथांमोननोबो आं शेयार खालामजोबनो सानदों।
गिबियावनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, बिनि उनाव आं जिखिनि शेयार खालामगोन नोंथांमोनाबो नुनानै आंनिफ्रायनो आं जिखिनि शेयार खालामनाय बेखौ नोंथांमोनाबो नायनानै सोलोंनानै लानो हागोन। बिदिबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबसिगोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय लोगोफोर।